बेमार आजार जानायफ्रा जोंनि जायगायावहाय बिराद बांनो हमगासिनो दङ माने बेखौ नायोब्ला जोंखौ माने आनजाद लाग्रा जोंनि खारफाग्रा खैफोदना जोंखौ होसोग्रा दंसै बायदि मोनो आरो हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों आङो मैया सानसे सिगां एक्सिडेन्ट जानानै थैलांनाय सासे आइजो बिनि सायावहाय आङो फंनैसो खोथा बुंनो गोसो जादों माने जोंनि बड'लेण्ड आसामावहाय गोबां खालि एक्सिडेन्ट जानाय फासि नांनाय बैफोरखौल' नुनो मोनसै गुबुन रायजोआवहाय माने इसिबां नुवा जोंनि बड'लेण्ड आसामाव माने इसिबां नुयो साननानै मोनला दा बावैसो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांनि हाबाया 3-4 मास सिगांसो जानानै थांदोंमोन ओमफ्राय दानो नै आद्रा संसार जाबाय संसार जाना आद्रा थाबाय बेस्रा फिसायाबो बिराद गाबनाय नुनो मोनदों बिराद भाइराल जादों फेसबुकफ्रावबो बे भिडिअ क्लिपफ्रा आंबो नोंथांमोन दा ससे देखायगोन जोंनि बड'लेण्ड आसामाव मा मानसिखौ फासि फोनांग्रा एक्सिडेन्ट खालामग्रा गावजों गाव नांलायहोग्रा गावजों गाव बुथारलायहोग्रा गावजों गाव सुथुर खालामग्रा गावजों गाव एगेन्स्ट खालामग्रा हारिजों हारि दानलाय सुलाय खालामहोग्रा बै बिसारु सैतानफ्रा बारा जानानै फैबाय नामा जोंनि बड'लेण्ड आसामाव नै बेखौसो आंना सानदोंलायो नङाब्लाथ' गुबुन रायजोआवथ' माथो इसिबां एक्सिडेन्ट जानाय बेफोरबायदि जाफ्लेबाय थानायफोरखौ जोङो बिराद खम नुनो मोनो जोंनि बड'लेण्ड आसामावहाय बांसिन नुनो मोनो आरो दा जों गोजानाव थानानैब्लाबो नुहुरदों जोंनि बड'लेण्ड आसाम रायजोआव बिराद जाफ्लेबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो आं ससे भिडिअ बानायनो लोगोफ्रा दासो सफैदों डिउटिनिफ्राय आं हारसिं बरिं भिडिअ बानायगासिनो दङ गोबां दुखु मोनदों आरो बेफोरबायदि मैया दाख्लैसो हाबा जानानै थांनाय आद्रा संसार जानांनाय बेफोर सुबुंफोरखौ बेफोरबायदि आदा सदा नुयोब्ला गोसोआवबो दुखु मोनो जेखिया जाया मानो बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै रायजो मोनहैथोंसै बेनो इसोरनिसिम आर'ज जोंनि बड'लेण्ड आसाम रायजोआव बेफोरबायदि फासि फोनांनाय एक्सिडेन्ट खालामनाय बेमार आजार खालामनाय आरो फासि नांहोनाय बैफोरनि गाज्रि आत्मा बादुवा जिउफ्रा माने बिराद दंसै बायदि मोनो आरोखि बेफोरखौ आन्दाज खालामनानै नायोब्ला नङाब्लाथ' बेफोरबायदि जाथावा गुबुन रायजोआवथ' एफाबां बिदि जाया माने जोंखौ नासयग्रा माबा मोनसे जोंनि जायगायावहाय दंसै आङो नैबेखौ सानो आरो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ ससे नायलांदो बिराद दुखुनांथाव आङो ससे गानफोर सोसननानैहाय होनोसै दिन्थिनोसै आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा माबा गैयाबादि मोनखोमानो आंनि बे जिउआ गैयाबादि मोनखोमानो आंनि बे जिउआ आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा आद्रासो थाबाय माथो जोंनि जिउआ नोंबो होबायमोन आंबो होबायमोन गोसोनि साननायखौ फोरमायलायबायमोन नोंबो होबायमोन आंबो होबायमोन गोसोनि मैया जाय मानसिया
बिथांमोननि गारिखौ सौख्लायो बा थोंजोङै फैनानै सौख्रेबफैयो आरो जेराव कनिका बर'आ जिउ गोमानो गोनां जायो। बे जों मिथिनायाव सासे बारग' आर्मि ना CRPF बिदि होननानै जों मिथिदों। आरो आङो बाक्सा जिल्ला माने सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस राजेन सिं बिथांजों रायलायदों एसे सिगाङाव। बिथांनि पास रेकर्डआ मोजां नङा। दखरा आफादनिफ्राय जोङो रिपर्ट लादों बिथांनि पास रेकर्डआ मोजां नङा। मैया बिथांमोननि गारिखौ सौख्रेबनायनि सिगांनो सासे सुबुंखौ सौख्लायनानै बिथाङा दिनै डक्टर रबि कसारि मेम'रियेल सिभिल हस्पिटाल मुसलपुराव हस्पिटालाइज जानानै दङ। आरो बेबायदि गोबां एक्सिडेन्ट बिथाङा खालामदों आरो बिथाङा सासे जौ फाग्ला। आरो नोंथांमोनाथ' नायखांबाय भिडिअखौहाय। आङो बेखिनि बाथ्राखौनो बुंनो सानदोंमोन, माने गोसोआव दुखु मोनदों बेफोरबायदिखौ नुनानैहाय। बिथाङा माने मोनसे एबसुनिबो दैदेनगिरिमोन होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। बेफोरबायदि मोजां मोजां मानसिफ्रा बिदि रंसालि जानानै थाङोब्ला गोसोआव दुखु मोननाय फैयो जे उननि समावहाय बेफोरबायदि दाजाबावथोंसै। माने बेफोरबायदि जाबाय थानायनि सायावहाय एसे नायबिजिरनाया मोजांसै नामा जोंनि जायगायावहाय, बेखौ सानो आरोखि आं। दा माथो बुंबावनो, जाथायाथ' जानानै थांबाय। बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोना मा बुङो कमेन्ट बक्सआवहाय खोन्थाहरबानो जाबाय गावबा गावनि साननायखौ। आंथ' बेबायदिनो सानसै जेनाखि आङो दायो बावैसो बुंलांदोंमोन। मोजाङै था आरो गारि मथरफोरखौहाय एसे खेल खालामनानै सालायलादो। बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानाय, फासि नांनाय, बेमार आजार जानायफ्रा जोंनि जायगायावहाय बिराद बांनो हमगासिनो दङ। माने बेखौ नायोब्ला जोंखौ माने आनजाद लाग्रा जोंनि उन खारफाग्रा खैफोदना जोंखौ होसोग्रा दंसै बायदि मोनो आरो। बेनोसै रायजोफोर, गोजोनथोंसै।